2020नि बर' सुक्तियाव जि खोथाफोरखौ लिरनाय जादोंमोन जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बड'फानि नामाव इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटि भैरबकुन्द'आव बा बेयाव स्पर्ट्स एकाडेमि जानांगौ इउनिभार्सिटि जानांगौ अर्गेनिक इउनिभार्सिटि जानांगौ चिराङाव नेरिम्स जानांगौ रेलवे कच फेक्टरि दा बिनि गेजेराव बे 5 बोसोराव जोङो जुजि रेल कच फेक्टरिखौ 283 क्र'र 283 क्र'र जों सेंसन खालामनो हाबाय भारत सरकारनिफ्राय एबसुआ दाबि होग्रा बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकारनि खामानिया जाबाय सरकारा सेंसन खालामनांगौ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनांगौ आरो इन्स्टिटिउसनखौ बानायनांगौ दा उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमिनि थाखाय 153 क्र'र बेयावबो 1500 कौटि थाखानि पेकेजखौ होनाय जादों अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय 40 कौटि थाखा होनाय जादों जों बेखौ मिथियो कारण भारत सरकारनि जे ट्राइपार्टाइट जइन्ट मनिटरिं कमिटि जे रिभिउ मिटिं बेयाव बे तथ्यफोरा भारत सरकारनियाव ओंखारदों दा जाय जेखि बुङा मानो जे बानायनो हायासै जायासै बेफोर बाथ्राया माने बुंनायाव जेसेबां गोरलै मावनायाव प्रपारलि डिपार्टमेन्टेल आसाम सरकार बिटिआर सरकार भारत सरकार लेन्ड एलटमेन्टआ जथेस्थ क्रिटिकेल साबजेक्ट कारण नांगौ बायदि लेन्डनि हानि रिक्वायरमेन्ट मोनाबा नों फैसा थाबाबो बाहायनो हाया दा बेखायनो लेन्ड एलटमेन्ट बिनि उनाव डिपिआर टेक्निकेल सेंसन बिनि थाखाय नोङो टेक्निकेल एक्सपार्ट बा नोङो माखासे जायफोर कनसाल्टेसन ग्रुप बिसोरखौ लानानै मडार्न टेक्न'लजि एप्लाइ खालामनानै इन्स्टिटिउसनखौ बानायनाय जायो आसाम सरकारा एप्रुभेल होगोन भारत सरकारनियाव थांगोन भारत सरकारनिफ्राय एप्रुभेल जानानैसो सेंसन जागोन दा बेखायनो इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटिनि जि केम्पास दंमोन बेयो अमरकान्तक जि मादार अफ ट्राइबेल इउनिभार्सिटि बे लेभेलाव बियो डिसकासनाव दङ भारत सरकारनि लेभेलाव डिसकासनाव दङ बिनि थाखाय बाजेट हरनाय जादों दा जेला जानांगौ बियो जागोन 5 बोसोरा माने माखासे प्रजेक्टनि थाखाय साफिसियेन्ट आरो माखासे प्रजेक्टनि थाखाय सम नांबावगौ दा बेखायनो एबसुआ दाबि लांबाय थागोन आरो एबसुनि खामानिया जाबाय एकर्डआव लिरनाय मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे लेन्डिं खालामनांगौ मावहोनांगौ आरो बिनि थाखाय जों कमप्रमाइस खालामा गोजोन्थों